वेलकाम टू आवर गोरलै सल्युशन फर सानथांमोन थ' दिनै जोङो मेट्रिक आनजादनि थाखाय बेंखन चेप्टाराव जा कुइसन आगोलाव फैखांदों बेफोरखौ लानानै जों एसे डिसकासन खालामगोन थ' नोंथांमोना जुदि बे जा डिसकासन खालामनाय PDF फाइलखौ नट अनलि बेंखन जा जोंनिया मेथ्सनि क्लास 10नि अल चेप्टारनि जुदि PDF फाइलखौ नांगौबा नोंथांमोना जों डिसक्रिप्शन लिंकआव मोनसे डिसक्रिप्शन बक्सआव मोनसे फर्म फिलआपनि लिंक होनाय दङ बेवहाय फर्म फिलआप खालामनानै नोंथांमोना लानो हागोन थ' गोबां सोंदों जे बे जा PDF गोबाङानो जोंनिया बेखौ फर्म फिलआप खालामना हरदों आरो बिथांमोना सोंहरदों जे बेखिना जा जों कुइसन डिसकासन खालामदों बेखिनियानो एग्जामाव डाइरेक्ट फैगोन नामा थ' बेबायदि सानना लादोंबा बे मिस्टेक जागोन मानोना जोङो बेफोर जा कुइसन डिसकासन खालामदों बे कुइसन डिसकासन खालामनायफोरा एक्सुअलि आगोलनि मेट्रिक आनजादाव फैखांनाय थ' ओंखायनो जा माबायदि कुइसन फैथावना थ' बेखौ साननानैसो जोङो बे भिडिअफोरखौ बानायनाय जादों जाहाथे बेखौ नायनानै नोंथांमोना एसे आइडिया लानो हागोन बेबायदि जोंना कुइसना फैदों नट बेबायदि नङा दे जोंनिया दा जि डिसकासन खालामदों बेखिना जोंना डाइरेक्टलि फैजोबखागोन बेबायदि नङा थ' आरो जोंना जिहेतु सिलेबासा रिडिउस जादों थ' ओंखायनो जोंना मेट्रिकनि जा सिलेबासाव दङ कभार खालामदों बेखिनिखौसो जों डिसकासन बा PDF फाइलाव होनाय दङ थ' ओंखायनो मेट्रिकनि माने 2021आव जों 2022आव जोंनिया जिहेतु सिलेबासा रिडिउस जादों थ' ओंखायनो मोनफा मोननै जोंना चेप्टारफ्रा जोंना रिडिउस 40% जानायखाय गोलैयाखै थ' ओंखायनो कुइसन जाफोरा जोंना फैथावगोन बा फैदों बेफोरखौसो डिसकासन खालामनाय जादों जों फार्स्ट कुइसनखौ नायदों नैबे जोंना स्पेसियेल मेट्रिक आनजादाव फैदों 2021नि थ' 5 सेन्टिमिटार सखाव गोनां मोनसे बिन्दो P बोनाय दोंसे नांज्रिद PQआ मिरु Oनि गेजेरजों थांनाय दोंसे हांखोखौ Q बिन्दोआव लोगो नाङो जाहाथे OQ इक्वल टू 12 सेन्टिमिटार आरो PQ लावथायखौ दिहुननो होदों थ' दा जोंनिया बे 2021आव फैदों थ' आं बेवहाय नैया खालामना होखानाय दङ थ' जोंनिया सार्कोलखौ ड्र खालामबाय सार्कोलाव जोंनिया OP जोंनिया 5 सेन्टिमिटार होनाय दङ बेनिफ्राय OQआ जोंना 12 सेन्टिमिटार होनाय दङ स' जों जिहेतु PQखौ दिहुननांगौ जोङो होनाय थानायखौ लिरनानै जोङो पाइथागरास थारबुंथिनिफ्राय जों मोननो हाबाय नैबायदि फर्मुला थ' बे पाइथागरासनि जोंनिया फर्मुलायाव जोंनिया OQनि मानखौ जोंनिया जेब्ला 12 होबाय नैया बेवहाय 12 होनानै जोंनिया OPनि मानखौ जोंनिया 5 होबाय थ' बेबायदि जोंनिया जास्ट बेबायदि पुट खालामनानै सिम्प्लिफाइ खालामबानो जोंनिया PQनि मानखौ मोननो हाबाय √119 सेन्टिमिटार नोंथांमोना बेफोरनि जा क्लास 10नि बे क्लास चेप्टार 10नि जोंना जुदि भिडिअ जुदि नोंथांमोननो नांगौब्ला जोंनि प्लेलिस्टआव थांनानै अबभियासलि नायनानै मोनगोन दा 2 नाम्बाराव दङ बे मोस्ट इम्पर्टेन्ट बायदियानो 2004 आरो 2021आव फैदों 2017आव फैदों थ' नैबे जोंनिया थारबुंथि होनजायो फोरमान खालामदि मोनसे बाहेरा बिन्दोनिफ्राय बेंखनसिम बोनाय नांज्रिद हांखोफोरनि लावथाया जोंनिया समान होनना बुंदों थ' आं बेयाव नोंथांमोना कुइसनखौ पस्ट खालामनानै लिरना लाबानो जाबाय लिरनो गोसो दंब्ला आरो जि PDF फाइलखौ नांगौबा आं एगेन होनदों जे नोंथांमोना फर्म फिलआप खालामनानै PDF फाइलखौ इजिलि मोननो हागोन थ' बेनिफ्राय नेक्स्ट 3 नाम्बार कुइसन दङ 2020 फैदों बे 4 मार्क्सनि जे जुदि मोनसे लिग दब्लायनि गासैबो खान्थिया मोनसे बेंखनखौ नांज्रिदो दिन्थिदि लिग दब्लाया मोनसे रम्बास दा नैबेबो जोंना सिम्पल 2020आव फैदों थ' नोंथांमोना नांगौबा लिरना लाबानो जाबाय थ' बेबायदि आरो जों बेफोरखौ अलरेडि कुइसनखौ जोंना भिडिअ आगोलनि जा भिडिअ जों सावरायदों बेनि चेप्टार वाइज स' बेफोराव जों डिसकासन खालामखाना होनाय जादों थ' ओंखायनो आं एगेन डिसकासन खालाम माबायाखै लुगैयाखै मानोना जोंना अलरेडि जिहेतु जोंनिया प्लेलिस्टआव दंखायो थ' ओमफ्राय नेक्स्ट 4 नाम्बार कुइसनाव दङ मोनसे बेंखननि खाव हांखोनि जोबथा मोननै बिन्दोआव बोनाय नांज्रिद हांखोफोरा लिक जायो दा नैबेबो जोंनिया मोस्ट इम्पर्टेन्ट दा दानिनि जा प्रिभियास जों नै मोनसेयाबो जोंनिया मोस्ट इम्पर्टेन्ट होनजायो दे फर सानदोंमोन नै रम्बास थानायाबो फैथावना जोंनिया एसे ओमफ्राय दा नैबेबो जोंनिया फैथावना कुइसना 2019आव फैदों बे 4 मार्क्सनि नोंथांमोना नांगौबा लिरना लाबानो जाबाय थ' बेबायदिनिया जोंनिया होनाय दङ बेबायदि ओमफ्राय दा नैबे जोंनिया 1 मार्क्सनि फैदों मोनसे बेंखनाव बांसिनब्लाबो दों बेसेबां जोंनिया लिग नांज्रिद हांखो बोनो हायो थ' जोंनिया बेनि एन्सार जागोन 2 नाम्बार बे जोंनिया बुकनिफ्रायनो डाइरेक्ट होखादों थ' 2 नाम्बाराबो जोंनिया इम्पर्टेन्ट होनजायो देन एग्जाम्पल 2 मावदिन्थि 2 बे नाम्बार कुइसना 2018 आरो 2016आव फैदों थ' एसे इम्पर्टेन्ट बायदि जों लाजायो बे कुइसनखौ मानोना जोंना 2018आव फैदों नालाय 2020 फाइनाल चान्सआ जोंनिया जोबोर दं थ' जोंनिया आं सिम्पल लेंगुवेजाव लिरदों एग्जाम्पल लिरनाय दंखायो अब्लाबो आं एसे बानायनानै मोजाङै लिरना होनाय जादों सिम्पल लेंगुवेजाव
नोंथांमोना नायब्ला अब्ला मोजाङै बुजिगोन। थ' पस्ट खालामना लानानै नायबानो जाबाय भिडिअखौ। थ' बेनिफ्राय नैखिनानो जोंनिया बार फैबाय थानाय कुइसनमोन 2016निफ्राय 2022आव बेनि आलदा कुइसन जोंनिया फैना नुनो मोनाखै। थ' ओंखायनो नोंथांमोना जुदि बे पिडि फाइलफोरखौ नांगौबा नट अनलि क्लास 10 आरो ना नट अनलि चेप्टार 10 जुदि गासैबो मेथ्सनि गासैबो चेप्टारफोरनि पिडि फाइलखौ नांगौबा सिम्पलि एगेन आं बुंदों नोंथांमोना फर्म फिलआप खालामनानै मोननो हागोन। थ' बे भिडिअनि गेजेरजों जोङो बे जा क्लास 10नि चेप्टार 10नि जा कुइसन फैदों बेफोरखौ जोङो डिसकासन खालामनाय जाबाय। थ' बेबायदिनो नै मोनसे पिडिएफआव जोंनिया गासै चेप्टारनि दङ, नैबे जोंनिया 8 लेसन चेप्टारनिया दा आं जा स्क्रल खालामनो हादों नैबे 8 लेसन चेप्टारनि बेबायदिनो जोंनिया गासै चेप्टारनिनो पिडिएफ फाइलखौ नोंथांमोननो जुदि नांगौब्ला फर्म फिलआप खालामनायनि गेजेरजों मोननो हागोन। आरो गोबाङानो कुइसन सोंदों, जुदि आं आरो एगेन होनदों जे जुदि जायफोरा पिडिएफ फाइलखौ लादों बिथांमोना जुदि बुजियाखैबा नोंथांमोना जोंनि डिसक्रिपसन एबाउट सेक्सनाव इउटुब चेनेलनि एबाउट सेक्सनाव टेलिग्राम चेनेलनि लिंक होनाय दङ, बे लिंकखौ थांनानै जइन जानानै नोंथांमोना जुदि बे पेपारनि बा बे पिडिएफ फाइलाव माबाफोर बुजि मोनाखैब्ला थांनानै थोंजोङै सोंहरनो हागोन। थ' गोजोनथों फरायसा नोंथांमोन, बाय बाय।